Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर दायो आं एसे न'आव दं आरोना ओंखाम संनायावसो दङ हाम्फेया जोंहा मा संदोंथाय मिथियाखै आङो ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो देखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो ना मा होनो वाव मा खालामदों नायलाय मा खालामदों बाथोन एरगोन मा बाथोन बानलु बाथोन ना हाइजें बाथोन ना बाथोन हाइजें बाथोनसो थ' लोगोफोर जोंना मिउजिक एलबाम फैगासिनो दङ ओमफ्राय डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों नोंथांमोना दासिमबो साबसक्राइब खालामाखै लोगोफ्रा डिबि प्रडाक्सनखौ आंना बेयावहाय माने ब्लग माबा माबि हेन्डपेन एकदम लगाय मोन्देर जाजोब्बाय भिडिअफ्रा ओंखायनो आङो मिउजिकनि थाखाय एक्सट्रा एलबामल' होबाय थासिनो आरोना बे डिबि प्रडाक्सनाव बिनि थाखायनो आं खुलिबाय नैबे स्क्रिनाव होबाय थानानै लोगोफोर थाबैनो साबसक्राइब खालामदो ओमफ्राय डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों लिंकखौ सापर्ट खालामदो आरोना हाम्फेयानो जागोन जोंना एक्ट्रेसा हाम्फेयानो मिथिबाय एकदम लोगोफोर सापर्ट खालामबानो जाबाय बिदिनो नोंथांमोनाथ' बिदिनो जोंहा बैसागु एलबामखौबो गोबां सापर्ट खालामदों अननाय मोनदों लोगोफोर नै हाम्फेया माबा बाथोन देगासिनो दङ मा देदोंथाय हाम्फेया नै जोंना आयु मा एवदों नोंलाय गेसाव मोनामनाय इसिं खनायाव होनलायलायनाय मेथाइबो दामगासिनो बाला आयु माबायदि दामदों होमबाना गोथाव जायो आरोना नामा मा संथाय नैबेहाय संदो आरोना अदाबाव अदाब गुदिनि आंलाय जौ गोलावरे होननायसो जासिगोन बे आलुजों माजों आलु जहल ओमफ्रायो मा होनो आजोनाय बिबार भाजा ओमफ्राय बियो हाइजें गंगार दुन्दिया बानलु सामब्रामफोर बाथोन आच्छा मबाइलसो नायबाय थाबावो आसोला जि गाजाखा मोनखांबाय ओंख्रिया र' नायनां खियाजा ग्रौ होनलायनो संबाय आरोना नोङो ओमफ्राय बे मा एवदों आयै आजनाय भाजा आजनाय बिबार मानसिफोरनावसो जायो सोरनावबा मेगनाव आजनाय बेखौनो जानो नागिरदों जोंहा नै अबाव खानानै लायनायथाय ओमफ्राय आलु जायो ए दाउदै एवनांगौ दाउदै एवदो थां जानोसै एवनां एवदोब्रा एवदो बायदि दाउदैया इयावनो दंखायो नाम चाखम होनलायनाय जागोन आंहा होनलायनाय थ' लोगोफोर जोंना उन्दैयाव हाम्फेया बैसागु मेथाइ बिराद रोजाबनो रोङोमोननो आरोना ओमफ्राय दायो दोंसे खननानै खोन्थानो नागिरदों ससेनो दे खनदो लाजिबावबाय